रुवाथिबो दङ। नोंखौ फिसाजो बायदि दोनगोन आं। नोंखौ हासिब गंसेबो दांहोआ, बन थुख्रासेबो दांहोआ, खुरै गिलास गंसेबो दांहोआ। नोंखौ ओरैबायदि रानि बायदि दोनगोन आं बिहामजो। जोंहानाव खामानि मावग्रा रुवाथि दंखायो। आं नोंखौ ओरैबायदि आलो गोजोन दोनगोन। बिहामजो, नोङो जोबोर लाखि आंनि फिसालाखौ मोननानै। आयौ, माथो बिमा बिफा थारैनो गासैबो मोजां। न'आबो जा गिदिर आरो रुवाथिबो दंलायखायो। बिदिब्लाथ' आङो जोबोर आलो गोजोनैनो थानो मोनगोन। नाथाय बे बाम्बुलायालाय मानोथो एथ' गोसोम जाखो? बिमाबो बिफाबो एथ' साइज गुफुर गुफुर, बेलाय माबोरैथो गोसोम जाखो? दा आंहा दे हौवाजों गोसोआनो गोरोबा, माब्रै थानो? न'खराथ' एथ' मोजां, एथ' खाफाल गेवमारदोंमोन। थारैनो आबैया आंनो जोबोर मोजां सायख'नानै होदोंमोन। नाथाय खाफाला बेनो गाज्रि। आंनि खाफालाव बेनो लिरनाय दङमोनदां, गोसोम हौवा, साइज गैयै हौवा, बनदादा हौवा। बिहामजोआय, माखौबा सानगोमाबाय नोङो? थारैनो आङो माबा मोनसे गोसोआव सानमारदोंमोन। बिहामजो, जानांगौ नोङो नोंनि न'खरनि गासैबो आंगोफोरखौ, गामिनि बाय बाहागि गासैखौबो नागारबोनांनायनि एसे नोङो दरसि अमासि मोनदों। बिहामजो, जों सानसे ज' आलासि जानो थांफिनगोन नङा? नोङो गोदो बै न'खराव फिसाजोमोन, दिनै जोंनि न'खराव फिसाजो। जोङो बेबायदिनो सम सम नोंनि न'खराव ग्रोम ग्रोम आलासि जानो थांगोन। हाबाखौल' जानो होग्रोदो। थौदो आइ सिङाव। बिहामजो आइ, नों दा हाबा जासान्दि नैबे रुमावनो नोङो थानो नांगोन। हाबा जाखांनायनि उनाव नोंनो आरो गुबुन मोनसे रुम होगोन, जेराव नों आरो आंनि फिसालाजों थागोन। दा हाबा जासान्दि बे रुमाव नोंनो थानो नांगोन। जागोन दे। ना आइ बिहामजो, नों बे रुमाव हारसिं थानो गिगोन? बे रुमाव जुदि नों हारसिं थानो गिगोन होननानै सानदोंब्ला जोंहानि न'आव रुवाथि दङ। बे रुवाथिखौ आङो नैबे गाहायाव माने बे पाक्कायाव फुथुगोन। नों गोजौआव उन्दु, बे रुवाथिया गाहायाव उन्दुथों। रुवाथि थाब्लाथ' आं रियानजों लाइन मारिनो हानाय नङा। नङा आयै, आं सिख्लानिफ्रायनो एसे बोलो गोराखा। आंनाव गिनाय होननायानो गैया। आं गिया, आं हारसिंनो उन्दुनानै मोजां मोनो। आं हारसिंनो उन्दुगोन, आंनो रावखौबो नाङा। दे बिहामजो, नों बिदिब्ला दसे आराम रेस्ट खालामदो। नों दा उन्दुयो ना नों जिरायो? नोंनि गोसो बायदि नोङो दसे रेस्ट खालामदो। आरो नों जुदि माबाफोर जानो बा नों माबाफोर लोंनो होननानै सानोब्ला नों आंखौ बुंनो हागोन। दे आयै, जागोन, जेबो नङा। माबा मोनसे नांगौ जायोब्ला आं खबर होसिगोन। आं दा न'खरनि मानसिफोरखौबो जोबोर गोसोखांदों। न'खरनि मानसिफोरखौ नागारबोनायजों लोगोसे गोसोखौ एसे दुखु मोनदों। आं दा दसे हारसिं थानानै आं गोसोखौ आराम खालामनो। दे बिहामजो सना। थैबाल, बेफोर गरमफोराव फोरलाब फोथा बेफोरबायदि सुरिदारफोरखौ सोर गानबाय थागोनसै? दासो मोदोमखौनो रेजें मोनबाय आं। बेफोरबायदि फोरलाब बोथाब जिखौ गानबाय थायोब्लाथाय एकदम मोदोमखौनो बोरैबा मोनजोबो। आंहा बिखुनजोआनोबा ओरैनोबा हाफ पेन्टसो गाननानै थालायखायो। आंलाय माथो बे फाथं स्कार्टखौ आरो बे फिसा साइज स्पर्टिंखौ गाननानै थानायालाय माथो खर' सानो गोनां। रियाना माथो आंनाव खनसेबो फन हराखै। रियानजोंसो फन रायलायनो लुबैसोबाय आं। दा बे न'आव माबोरै रायलायनांगौ जाखो आं रियानजों? बे न'आव रायलायनाय मानिथ' गासैबो मिथिजोबनाय। आरो ओरैनोब्लाबो पाक्का न'आव एसे फिसा रायलायनायखौनो गोमजोबनाय बायदिसो खोनाखायो, इक'सो बारायो पाक्का न'आवबाथाय। बिनिखायनो आङो रियानजों रायलायनो थाखाय माबा मोनसे खालामनो नांथारगोन। बे न' सिङाव रायलायनो हानाय नङा। एसे बारिथिं ओंखारलांनानै रायलायहैनोसै। सोरबाफोर सोङोब्ला बेयाव मा खालामफैदों होननानै, अब्ला बुंनो हागोन बारिफोरखौ एसे नायथिंदों होननानै। बास, बेनो मोजां आइडिया, बाहेरायाव थांनानै रियानजों रायलायहैनो। लावगि, नों दासो फन हरनो मोनबाय आरो। आं दहायनिफ्रायनो हरनो सानखादोंमोन, थेवबो आं हरनायानो जायासै। दा आं नै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों। दानो खामानि मावनायखौ दोनथ'नानै फन रायलायबाय थाबा मेडामा आंखौ जा रायफैथारगोन। आं दा उनाव हरगोन दे लावगि। जोमै, र' आं मोनसे खोथासो खबर हरनो नागिरदों। नोंसा दैजिखौ हरबाय दा? मा? दैजिखौ हरबाय? नंमारगौ ना? औ नंगौ। सोंनो फैनाय हौवाखौ गारनानै दैजिया सोरजोंबासो लाइन मारिबाय थाबायनो। बिनिखायनो बिबैया थाबनो सेंग्राखौ लिंहरनानै हरबाय। मोजाङानो जाबाय, सिन्था दाखालाम, जोबोर मोजां न'खरावनो सहैबायनो। नों माब्लाबा रायलायनो हागोन। आं नम्बरखौ मोनोब्ला नोंनो हरगोन। आयौ, आंनि फिसायाबा माबायदि न'खराव सहैखो? दे दैजि, एसे उनाव फन हरगोन आं। फिसाजोजों खनसे रायलायनो मोनबाय बायोमोनब्ला। नोंखौलाय फनावसो थाबाय थानाय नुबाय आङो। खामानि मावनाय समाव मानि फन। खामानि मावनाय समाव माब्लाबाबो फन रायलायनो नाङा होननानै नोंखौ बुंबाय थायो आङो। सरि मेडाम,
इमारजेन्सि मोनसे फन फैदोंमोन न'खरनिफ्राय खबर सफैदों दा उनाव रायलायबा मा जायो मावनाय दांनाय समाव बेफोरबायदि फन रायलायनानैनो ओंखाम ओंख्रियानो माब्लाबा ओंख्रियावनो संख्रि गोबाब माब्लाबा ओंखामानो गोथां जानो हमो बुंबाय थाखायो आं नोंखौ संनाय खुरनायाव मबाइलफोरजों लोब्बा दाला दाखालिबो साला एकदम मोजां बेदर ओंख्रि संनो होबाय संख्रि हालदै गोबाब होनानै जानो हायासै दिनैबो बिदि जायोब्ला किन्तु कनसिडार होबाय आं नोंखौ जागोन मेडाम दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो बिदि जानाय नङा फिसाजोनि खबर फैदोंमोन बेनिखायनो रायलायदोंमोन जियानो जा आं नोंनो मोनसे बिबानसो होनो फैबावदों जोंहाथ' गोदो साब्रैल'मोन दिनैनिफ्राय जोंनि न'खराव साबा जासिगोन दिनैनिफ्राय नोंनि जि सुनाय नोंनि ओंखाम भाग खुरनाय थोरसि सुनाय गासिबो मोनसे मोनसे बारायजोबसिगोन दिनैनिफ्राय आंनि बिहामजोनि गाननाय जोमनाय जिखौबो नोंनो सुनो नांसिगोन मा औ आं फुल पावार होनानै दोनखाबाय जों जेरै माबा मोनसे जानो गोसो जाब्ला नोंखौ बनायनो होयो बेबायदिनो आंनि बिहामजोआबो माब्लाबा माखौबा जानो गोसो जानो हागौ बेफोरखौ नोङो बनायनानै होनो नांगोन आरो आंनि बिहामजोआ मा जागोन मा जाया बेफोरखौ नों गासैखौबो रेडि खालामनानै होनो नांगोन आरो बेजों लोगोसे बिनि गाननाय जोमनाय जिखौबो नों सुनो नांगोन मेडाम न'खरनि माने नोंथांमोननि गाननायनिफ्राय जानायनिफ्राय नोंथांमोननि उन्दुनाय बिसनानिफ्राय रुमनिफ्राय सिथलानिफ्राय आरो बे किचेननिफ्राय फारसेनिफ्राय आं मावनानै आं दसेबो 5 मिनिटबो जिरायनोबो सम मोनहैया जाहैयो मेडाम माने आं बुंनो नागिराखै जे आं मावनो हाला होननानै आं हानायखिनिखौ मावगोन नाथाय मेडाम दा सासे मानसिबो बारायदेरबायब्ला सासे रुवाथि लाबावजागौमोन नामा माने आंजों हेल्पार सासेबाव रुवाथि लायोब्ला आंबो एसे सहाय मोनगौमोन दे बेखौथ' आंबो सानखादों एथ' बुरजा मानसिनि खामानिखौ हारसिं मानसिया एसे खस्थ'बो मोनो आंबो बेखौ सानदों साननायालाय दे आं बेखौ उनाव सिन्था खालामसिगोन आरो खोनासं फंसे बाथ्रा आंनि बिहामजोनि सेराव जानाय लोंनाय हैनोब्ला खालि है आरो फै गाननाय जोमनाय सुनो होयोब्ला खालि नाजाव आरो सु आंनि बिहामजोजों माब्लाबाबो लोगोसे जिरायफानानै रायलायनो होननानै दासान मिथिगौ आं मानो बादा होदों नोंसोरबायदि रुवाथिफोरा माहाजोनफोरनि न'खराव थानानै माहाजोनफोरनि बिहामजोफोरखौ गाज्रि खालामो जों गामियावबो सासे बिदि जाखांबाय रुवाथियानो बिहामजोखौ बुद्धि फोरों उनाव बिहामजोखौ गाज्रि खालामदों बेनिखायनो खबरदार आंनि बिहामजोजों रायलायनो मोना नों जागोन दे मेडाम आयो सानसे समाव आंबो बिखुनजोनि न'आव रानि बायदिखौनो थानो मोनोमोन नाथाय आंसो बे रानि बायदि थानो मोननायनिफ्राय गावनो गोजान जादों आंनि आखलनि थाखायनो दिनै आं बेफोर बान्थाखौ मोननो गोनां जादों आंनि बिखुनजोआबो आंखौ बेसेबां अनोमोन आंनि बिखुनजोआबो बेबायदिनोमोन बिहामजोफोरखौ अनोमोन नाथाय आंसो गाज्रिमोन दाहालागै आं जुदि बेफोरबायदि अनलायनानै थायोमोनब्ला आं बेसेबां सुख सान्तियाव थानो मोनगौमोन दिनै फिसाजोआ गुबुनाव थांबाय फिसाजोखौबो आं बिदाय होनो मोनगौमोन दिनै फिसाइजों लोगोसे सुखु दुखु थाफानो मोनगौमोन दिनै जेबो गैला दिनै आंनि गाज्रि आखलानो दिनै आंखौ फोजोबस्रांनायाव लाबोबाय दिनै आंनि गाज्रि आखलानो दिनै आंखौ सैहोनांबाय आयै नसाया आयै दिनै गाइखेरा एसेल'मोन ना आं फुदुंजोबखाबाय दाहाय लोङोब्ला बेलासियाव लाल सासो लोंनो नांसिगोन ओहाय बिहामजो दिनै गाइखेरखौनो एसेल' मोनबाय एफा मोजां खादोंमोन आं मोसौ फिसाखौ मोसौ फिसाया हराव माबायदि एथ' मोजां खानानै गेवनानै गाइखेरखौ लोंनानै थाजोबखो एसेल' मोनबाय दिनै हरदो जा दङ बेखौनो लोंनोसै दैजियाबा लोंगोन ना लोङा साखौबा रहैना फैनि आं बिहामजो दैजिनो मानो सालाबोदों नोंनिख्रुइबो दैजियासो बांसिन गाइखेर सा मोजां मोनो लोंनानै दानो होयाब्ला खुगायानो फिथा लावदुम बायदि बुगोन बेनि आरे बिहामजो आबै दैजिखौ मैया बिदाय हरनायालाय थोद जाम्बि खर'आ आंनि मासे हामा बावदों आं आयै नङा माथो सि थैनाय बायदि गोसोआवनो गैया जे दैजिया गैला आयु गथ'खौ न'आवनो दङ बायदि मोनबाय आं बिदि मैया थांबाय हेसर आं बिदाय होनाय बायदिखौनो मोनाखै सामफ्रामबो गुलि थानाय दङ बायदिसो मोनगासिनो आङो थैनाय बायदि बावदों आरोना मैया दे जों बिदाय हरबाय दङ साननानै बिनो जि मोजां सालाबोलायदों आं थोस आंबा दहयहाय आबै दैजि माथो दाबो सिखाराखै नोङो होननानै फोजानो थांफ्लांदों बावनानै आयै
नों जेरै फोजानो थांफ्लांदों आं जेरै दैजिखौ दं साननानै दैजिनो साहा हैनो नागिरदों जानांगौ बिबो निस्सय जोंखौ गोसोखांगासिनो बिबो जोंखौ गोसोखांदों बिनिखायनो जोंबो दिनै बेफोरबायदि जाबाय थादों आफादेरहाय बाहेरावल' गोसो होद्रायबायहाय नोङो फिसा बन गैलाहाय बन एसे सिननानै होदोलाय गेसफोराबो जा दाम जाबाय आयु सोननोनो हाला गेसफोरखौबो सम सम मालाबा अदाबफ्राबो संगारनो नांगौ आफा दिनै सानसे जेरावबो दाथां बनफोरखौ सिनना होलाय बारिफोराव दालाय गोरानफ्रा सेवलाय लांगासिनोसो एसेथ' बारिफोराव हाबनानै सिखा लानानै बनफोर एसे दानना खालामना होनांगौहाय आफा नोङो बे बिमा बुरैखौल' आसा खालामना थानोसै नोंसोरो दे सिनना होगोन आं सानबैसे थाखादोंमोन नै बेयावहाय माबा दं पकरि दं आरो चिकेन चावमिन दं ओइ दैजिया बिराद मोजां मोनोना चिकेन चावमिन जानो बिनिखायनो बिनो लानानै फैदों आं गथ'नो आया माखौ मिनिखो नोंसोरलाय जाम्बाया देरहा नोंबो थारैनो जाम्बा जामारबाय आयाबो दैजिखौ दहाय फुङाव दं साननानै मानो दाबो सिखाराखैना फोजाहैदोंनो आंबो दैजिनि थाखाय साहा लाबोलायदों आरो नोंबो दैजिनि थाखाय चिकेन चावमिन लाना फैलायदों दैजिया बहा दं गोसोआव दं हो सि थोस एफा मा बावगारबायना आङो सानफ्रोमबो लाबोना होफैयो नालाय बिनिखायनो दिनैबो दङ साननानै लाबोना होफैखादों हे बेसेरा गथ'आ जागौमोन ना गोसोखांखादों बेबायदि समाव आं सानफ्रोमबो बिनो चावमिन लाबोना होफैयोना गोसोखांखादों बे गथ'आ सारला थग्रोन बाग्रोनो ओमफ्राय आयै हाबायालाय मालानो एसे थाबैनो खबर लानानै जोंबो हाबानि सिगां माबा मोनसे बेबस्था खालामनो नांगोन सोर साबेसेखौ लांगोन ना गामि हैनो लांगोन हाबायाव आरो हाबायाव मा हैगोन एसे थाखा फैसाबो बुथुमनो नांगोन ना एसे खबर लायो थाबैनो जागोन दे आफा जागोन आं दंजोबो बेफोराव सिन्था दाखालाम आयै आंनाबो दख'ना मोजाङानो गैला हाबायाव गानलांनो दख'ना गांसे नांगौमोन आयै बिहामजो आंहाबो मोजाङानो गैखाला दा बेलासे ओइ खाथिनि दखानावनो मा दं मा गैया नायहैगोन माथो इयावबो गाननाय जोमनाय मोजां लाबोथारसिनो दाना नायलाय बे देरहाया जाग्रा लाबोदों आरो जाग्राखौनो न' सिङाव लानानै थांफिनबाय लायनि आं रियान आं सानदोंमोन नों आंनाव फन हरगोन नाथाय नों माथो दाबो खनसेबो आंनाव फनखौनो हराखै आं हराब्लाथ' नों हरनायखौनो नंबावामोन हारे दैजि आं नोंखौ मा बुंहरखाया आं नोंनियाव फन हरग्रा नोंसो हरग्रो होननानै मानोना नों दंहैयो गुबुन दाबसे जायगायाव आं बोरै फन हरबाय थानो आं फन हरबाय थानायखौ सोरबा मिथियोब्ला एसे सोरबा आन्दाज होयोब्ला खोथाया मा जानांगौ बिनिखायनो आं नोंखौ बुंखादों माथो नों थांनानै नोंनो हर होननानै दे जाबाय आं सफैबाय मा दैजि थांनानै गोसोआ सोलायहैयाखैथ' गोसोआ सोलायनो गोसोआरि बेसेबां हांखुरसो जानानै दङ नोंखौ माब्ला लोगो मोनगोन रियान जेसे हायो नों थाबैनो खालाम आं बेयाव बारा गोबाव थानो हानाय नङा नों आंखौ जेसे हायो थाबैनो लांफै आंबालाय बेसेबां गोसोखौ दाबसेयाव दोननानै मोदोमखौ दाबसेयाव दोनो गोसो दाबसे मोदोम दाबसे मालाबा गिदिर प्रब्लेमसो जानो हागौ बेनिखायनो जेसे हायो नों आंखौ लांनो बेबस्था खालाम थोद जाम्बि बेफोरबायदि खोथाखौनो बोरै रायलायबाय थाखो एथ' खाथियाव बेफोरबायदि खोथाखौ दारायलायथ' बेफोरबायदि खोथाखौ एसएमएसआव रायलाय एसएमएसआव आरो साबधान एसएमएसफोरखौ नै लिर नै दान नङाब्ला सोरबा नोंनि मबाइलखौ दांखोमायोब्ला मिथिब्ला गिदिर प्रब्लेम जागोन रिया नों बेफोरखौ जेबो सिन्था दाखालाम आं माबायदि जायगायाव दंफैयो माबायदि जायगायाव रायलायदों बेखौ आं थिक थाक खालामनासो नोंजों रायलायखादों नाथाय नों जेसे हायो थाबैल' खालाम आरो मोनसे खोथा आङो ना जोबोर मोजां चान्सआव दङ मानोना आंनि थाखाय सना रुफा गासैखौबो दाहोजोबखाबायनो आं थाबैनो बेखौ बिसोरनि आखाइनिफ्राय लानो नाजागोन आरो ना जाय हौवानि थाखाय आं फैदों बे हौवाया आंनि नामाव गारिबो लानो नागिरदों बे गारिखौबो लानानैसो थांगोन आङो लासै गासै प्लानखौ आं आखायाव लाबोगासिनो दैजि नों बे एथ' बारि खनायाव मा खालामफैदों फन रायलायदों हा नों फन रायलायनोनो एफा बारि खनायाव फैनांगौ आरो न'आवनो थानानै रायलायब्लालाय माथो जागौमोन रावबो नङा आबैयासो फन हरदों आं आबैजोंसो रायलायदों हेलौ दे आबै बिदिब्ला दोनथ' थारमाने बेसेबां न' सिङाव थानो साननानै एसे बेरायफैदों आं बारिथिं